लाइभ 24 नि स्टुडिअ आं किंकुन मुसाहारि बे समनि मोनसे गेदेर रादाब लानानै फैदों बिटिसि हालामनिफ्राय बिटिसिआव बिपिएफ दोलोनि मुं लानानै सानैजोनि गुन्डा राज सोलिदों गावखौनो बिपिएफ दैदेनगिरि मुं सिनायथिनाय साब्रै सुबुङा सिन्डिकेट राज सालायदों नोंथांमोना स्क्रिननि गेजेराव नुगासिनो दं बिपिएफआव मुं लानानै बिटिसिआव सालायदों सिन्डिकेट राजखौ बिटिसिआव बेबायदिनो गावखौनो बिपिएफनि दैदेनगिरि बुंनाय साब्रै सुबुङा सिन्डिकेट राजखौ सालायदों मुंफोरा जादों साइदुल आमिनुर मुस्ताफा आरो रकिबुल हुसेन बिसोर साब्रै सुबुङा सालायदों सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज आबुं रादाब नोंथांमोननि सेराव फोरमायगासिनो दं हाग्रा बिफानखौ मेनेज खालामनानै सालायदों सिन्डिकेट राज बिसोर साब्रै सुबुङा आरो बेबायदिनो नंखाय सालान फाननायनि अजद बिसोर साब्रैनि हेंथायै बिटिसिआव बिपिएफ दोलोनि मुं लानानै सानैसोनि गुन्डागिरि गावखौनो बिपिएफनि दैदेनगिरि सिनायथिनाय साहिरुल आमिनुल मुस्ताफा आरो रकिबुल हुसेना सालायदों सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज आरो बेबायदिनो हाग्रा बिफानखौ मेनेज खालामनानै सालायदों बिसोर दुथांफोरा सिन्डिकेट राज नंखाय सालान फाननायनि अजद बिसोर साब्रै सुबुंनि हेंथायै आरो गंफ्रोम अन्थाइ बाला बजाय दाम्पारनिफ्राय 5,300 राङै लानायनि अजद सिखारदों बिसोर साब्रैनि सुबुंनि हेंथायै आरो मख'नो गोनां बाथ्राया बिसोरदि थारैनो बिसोर साब्रै सुबुङा बिपिएफनि मुं लानानै एबा बिपिएफनि दैदेनगिरि नंमारगोना नंमारा बेयो सोंथि बेरखांदों बिटिसिआव बिपिएफनि मुं लानानै सिन्डिकेट राजनि आरो गुन्डागिरि खालामनानै बेबायदिनो बिपिएफ दोलोखौ बदनाम खालामनायनि मोनसे फाव फान्दाय सोलिदों नामा सोंथि बेरखाङो बिटिसिनि हाग्रा बिफाननि डिएफअ हाग्रा बिफाननि बिबानगिरिफ्रा मख'नो गोनांदि बिटिसि खुंथायनि बिथोन गैयालासे दालाल थाखोनि सानैसो डिएफअ आरो हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरनि दैदेननायाव सोलिदों नामा सिन्डिकेट राज आरो बे बाथ्राया बेबायदिनो बिटिसि हाग्रा बिफानाव बे बिथिङाव मा बिफाव लागोन बेखौ लानानैबो मोनसे गेदेर सोंथि बेरखांदों सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज सालायदों सानैसोआ बिपिएफनि मुं लानानै सालायदों गुन्डागिरि सालान टेम्पारिंनि सिन्डिकेट राज बेबायदिनो हाग्रा बिफानखौ मेनेज खालामनानै सालायदों सिन्डिकेट राज बिपिएफ दोलोखौ मुं सुनानै बदनाम खालामनो नाजानायनि अजद सिखारदों सोंथि बेरखांदों बिसोर साब्रै सुबुंनि हेंथायै गावखौनो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि मुं लानाय साहिदुल आमिनुर मुस्ताफा आरो रफिकुल हुसेननि हेंथायै गोख्रों अजद सिखारदों आरो बेबायदिनो सिन्डिकेट राज सालायदों बिटिसिआव हाग्रा बिफानखौ मेनेज खालामनानै सालायदों सिन्डिकेट राज गुन्डागिरि बिसोर साब्रै सुबुंनि हेंथायै गोख्रों अजद सिखारदों सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज सालायनायनि अजद सिखारदों गावखौनो बिपिएफ दैदेनगिरि सिनायथिनाय साहिदुल आमिनुर मुस्ताफा आरो रकिबुल हुसेना सालायदों बिटिसिआव सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज आरो गुन्डागिरि बेबायदिनो इनायै दोनखांनायनि रां खांनायनि अजद सिखारदों बिसोर साब्रै सुबुंनि हेंथायै 5,300 राङै रां खांनायनि अजद सिखारदों बिसोर साब्रै सुबुंनि हेंथायै दा बाथ्राया जाबायदि गावखौनो बिपिएफ दैदेनगिरि सिनायथिनाय साब्रै सुबुङा थारैनो बिपिएफनि दैदेनगिरि बिपिएफनि मावथि नंमारगोना नंमारा बियो बिटिसिआव सोंथि बेरखांदों ना बिपिएफ दोलोखौ मुं सुनानै बदनाम खालामनो नाजादों नामा मोनसे फाव फान्दायनो नाजादों नामा सालान लानानै सालान सिन्डिकेट राज सालायनानै बिसोर साब्रै सुबुङा बिपिएफ दोलोखौ मुं सुनानै फाव फान्दायनानै बदनाम खालामनो नाजादों नामा बेखौ लानानैबो मोनसे गेदेर सोंथि बेरखांदों बिटिसि हालामाव बे समनि मोनसे ब्रेकिं रादाब गेदेर रादाब नोंथांनि सेराव फोरमायगासिनो दं बिटिसिआव सिन्डिकेट राज सालायनायनि बे अजद बेरफुसार अजद नोंथांनि सेराव जोङो फोरमायगासिनो दं बे समाव बिटिसिआव बिपिएफ दोलोनि मुं लानानै सानैसोनि गुन्डागिरि गावखौनो बिपिएफ दैदेनगिरि सिनायथिनाय साहिदुल आमिनुर मुस्ताफा आरो रकिबुल हुसेना सालायदों सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज हाग्रा बिफानखौ मेनेज खालामनानै सालायदों सिन्डिकेट नंखाय सालान फाननायनि अजद बिसोर साब्रै सुबुंनि हेंथायै गंफ्रोम दाम्पारनिफ्राय अन्थाइ बाला बजाय दाम्पारनिफ्राय बेबायदिनो 5,300 राङै लानायनि अजद सिखारदों बिसोर साब्रै सुबुंनि हेंथायै आरो मख'नो गोनां बाथ्राया बिसोरदि थारैनो बिसोर साब्रै सुबुङा बिपिएफनि दैदेनगिरि एबा मावथि नंगौना नङा बेखौ लानानैबो सोंथि बेरखांदों बिटिसिआव बिपिएफनि मुं लानानै सिन्डिकेट राज गुन्डागिरि खालामनानै बेबायदिनो बिपिएफ दोलोखौ बदनाम खालामनायनि मोनसे फाव फान्दाय सोलिदों नामा बेबो मोनसे गेदेर सोंथि बेरखांदों बिटिसि हालामाव आरो बिटिसिनि हाग्रा बिफाननि डिएफअ हाग्रा बिबानगिरि बिथांमोनखौ एबा बिथांमोननि दैदेननायावनो बिथांमोननि इसारायावनो बेबायदि सिन्डिकेट राज सालायदों नामा
बा बिटिसि खुंथायखौ बा बिटिसि खुंथायनि बिथोन गैयालासिनो बेबायदिनो डिएफअ आरो हाग्रा बिफाननि बिबानगिरिफ्रा बेबायदिनो सालायदों नामा सिन्डिकेट राजखौ? बेबो गेदेर मोनसे सोंथि बेरखांदों बिटिसि हालामाव। सिन्डिकेट राज सालायनायनि सालान टेम्पारि सिन्डिकेट राजखौ लानानै मोनसे बेबायदिनो बेरफुसार सोराङाव फैदों श्रीरामपुरनिफ्राय। बिटिसिनि हाग्रा बिफाननि डिएफअ हाग्रा बिफाननि बिबानगिरिफ्रा बेबायदिनो मोनसे बिटिसि खुंथायनि बिथोन गैयालासिनो दालाल थाखोनि सानैसो डिएफअ आरो हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरनि दैदेननायाव सोलिदों नामा सिन्डिकेट राज? बेखौ लानानैबो गेदेर मोनसे सोंथि बेरखांदों बिटिसि हालामाव। आरो बिसोर साब्रै सुबुंफोरा शाहिदुल, आमिनुर, मुस्ताफा आरो रकिबुल हुसेननि दैदेननायावनो सोलिदों सिन्डिकेट राज। बिपिएफनि मुं लानानै साब्रै सुबुङा बेबायदिनो सालायदों सिन्डिकेट राज आरो गुन्डागिरि। गंफ्रोम अन्थाइ बाला बुजाय दाम्पारनिफ्राय 5,300 रांसिम लानायनि अजद सिखारदों बिसोर सुबुंनि हेंथायै। सालान टेम्पारिं सिन्डिकेट राजनि बाथ्राया सोराङाव फैदों। नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिडिअनि दारै नुगासिनो दं साब्रै सुबुंनि टेम्पारिं सिन्डिकेट राजनि बे बाथ्राखौ। बिपिएफनि दोलोनि मुं लानानै बिसोर साब्रै सुबुङा गुन्डागिरि सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज सालायनायनि बेरफुसार अजद सिखारदों। गावखौनो बिपिएफनि दैदेनगिरि सिनायथिनाय साब्रै सुबुं शाहिदुल, आमिनुर, मुस्ताफा आरो रकिबुल हुसेना सिन्डिकेट राज सालायदों श्रीरामपुराव। सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज सालायदों। बेरफुसार अजद गंफ्रोम अन्थाइ बाला बजाय डाम्पारनिफ्राय 5,300 राङै लानायनि अजद बेरफुसार अजद सिखारदों। आरो मख'नो गोनां बाथ्राया बेसोदि थारैनो बिसोर साब्रै सुबुङा बिपिएफनि दैदेनगिरि नंगौना नङा बेखौ लानानैबो गेदेर सोंथि बेरखांदों। बेबायदिनो बिपिएफ दोलोखौ बदनाम खालामनायनि मोनसे फाव फान्दायनाय सोलिदों नामा बेबो मोनसे सोंथि बेरखांदों। बिटिसिनि हाग्रा बिफाननि डिएफअ हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा बेबायदिनो बिटिसि खुंथायनि बिथोन गैयालासिनो सालायदों नामा सिन्डिकेट राज? आरो सानैसो दालाल थाखोनि डिएफअ हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा बेबायदिनो सालायदों नामा सिन्डिकेट राजखौ? बेखौ लानानैबो गेदेर मोनसे सोंथि बेरखांदों। दा बाथ्राया जाबाय बिसोरदि बिटिसि हाग्रा बिफाना बे बिथिङाव मा बिफाव लागोन, माबायदि गोख्रों बिफाव लागोन? बिसोर साब्रै सुबुंजों लोगोसे बे सिन्डिकेट राज सालायनायाव लोब्बा गोनां दालाल थाखोनि सुबुंनि डिएफअ हाग्रा बिफाननि बिबानगिरिनि सायाव मा गोख्रों बिफाव लागोन बिटिसि खुंथाया बेखौ समाजो फोरमायगोन। बे गेदेर सोंथि बेरखांदों बिटिसिआव सिन्डिकेट राज सालायनायनि मोनसे गेदेर बेरफुसार अजद सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज सालायनायनि बेरफुसार अजद सिखारदों। बिपिएफ दोलोनि मुं लानानै गुन्डागिरि सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज। गावखौनो बिपिएफ दैदेनगिरि सिनायथिनाय शाहिदुल, आमिनुल, मुस्ताफा आरो रकिबुल हुसेना सालायदों सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज। हाग्रा बिफानखौ मेनेज खालामनानै सालायदों सिन्डिकेट। नंखाय सालान मेनेजजों नंखाय बेबायदिनो सालान फानायनि अजद बिसोर साब्रै सुबुंनि हेंथायै। हाग्रा बिफानखौ मेनेज खालामनानै सालायदों सिन्डिकेट। नंखाय सालान फानायनि अजद बिसोर साब्रै सुबुंनि हेंथायै। गंफ्रोम अन्थाइ बाला बुजाय डाम्पारनिफ्राय 5,300 राङै लानायनिबो अजद सिखारदों बे समाव। आरो मख'नो गोनां बाथ्राया बिसोर थारैनो बिपिएफ दैदेनगिरिनि मुं लानानै गावखौनो बिपिएफ दैदेनगिरि सिनायथिनाय साब्रै सुबुंफोरा जादों फारियै शाहिदुल, आमिनुर, मुस्ताफा आरो रकिबुल हुसेना गावखौनो बिपिएफ दैदेनगिरि सिनायथिनानै बेबायदिनो सालायदों सिन्डिकेट राज सालान टेम्पारिं सिन्डिकेट राज। बेरफुसार अजद बिसोर साब्रै सुबुंखौ लानानै सोंथि बेरखांदों थारैनो बिपिएफ दैदेनगिरि नंगौना नङा? आरो बिटिसिआव बिपिएफनि मुं लानानै सिन्डिकेट राज सालायनाय गुन्डागिरि खालामनानै बेबायदिनो बिपिएफ दोलोखौ बदनाम खालामनाय मोनसे फाव फान्दायनाय सोलिदों नामा बेखौ लानानै सोंथि बेरखांदों। बिटिसिनि हाग्रा बिफाननि डिएफअ हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा बेबायदिनो बिटिसि खुंथायनि बिथोन गैयालासे दालाल थाखोनि डिएफअफोरा हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा आरो बिथांमोननि दैदेननायावनो सोलिदों नामा सिन्डिकेट राजआ? बेखौ लानानैबो सोंथि बेरखांदों। दा बाथ्राया जाबाय बिसोरदि बिटिसि हाग्रा बिफाना बे बिथिङाव मा बिफाव लागोन बेयो समाजो फोरमायगोन।